खुलुमबाय दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लाना फैबावदों। बेनो जाबाय गाइखेर ओंखाम एबा खिर। बेखौ मारै बानायो फैनाय दिनि आरो बेखौ बानायनायाव मा नांगौ जायो बेखौ नायनोसै। माइरं, गाइखेर आरो नैयाव दं सिनि, किसमिस, तेजपात। सारायखौ गुदुं खालामबाय। साराया गुदुं जाबायानो। आं दा गाइखेरखौ होनोसै। गाइखेरखौ गुदुं खालामना लाग्रोनांगौ। आं गाइखेरखौ 1.5 लिटार लादो। हायोबा सेरनैसो लाबा मोजांसिन जायो। गाइखेरखौ गुदुं खालामग्रोनि। नै गाइखेरा गोदौबायानो। तेजपातखौ एसे सावना लानि। तेजपातखौ सावना होबा मोदोमो। ओमफ्राय दा माइरंखौबो होलांखानोसै आङो। सोमना लाखादोंमोन माइरंखौ सोमना लाखाबा मोजां बुगायो। नै आं माइरंखौ होबाय। लासै लासैनो एरनाबो हो आरो माइरंखौ होनाय समाव गेसखौ एसे फिसा खालाम। बांद्राय गिदिरबा सिथाबगोन। आरो लासै लासैनो एरना होबाय था। माइरंआ नै होबाय दं। माइरंआ जोसाबा बांसिन मोजां जायो। गोथाव मोदोमलायो आरोना। आं जोसा एसे गलायफादो। हायोबा नोंसोरबो संनाय टाइमाव गलायफा, गोथाव मोनजागोन। आरो लासै लासैनो एरबाय था, नङाबा सिथाबगोन। नै बुगाबाय। आं दा किसमिस होनोसै। एसे आधा बुगानायावनो किसमिसखौ होनांगौ। मोनसिगोन। सहज, बारा टाइमबो लाया बानायनो, गोरलैथार। नै आंना मोनबाय। दा आं सिनि होनोसै। मोनखांनायनि उनावसो सिनिखौ होदे। नङाबा सिगाङावनो होबा सिनिनि आथाजों सिथाबगोन। ओमफ्राय गथा जानाय नङा। एरना हो, सिनिखौ मिक्स खालाम मोजाङै। सिनिया गलिगौमानि आङो पुरि बानायना लानि। गाइखेर ओंखामजों पुरिजों जाबा बिराद गोथाव। गोथाव माने गोथाव मोनजायो आरो। नै पुरि एवनि आङो। फुलिबा हामगौ। गैया, जा मोजां फुलिखादो। वाव। जाबाय आंनि पुरि बानायनाया। नै गाइखेर ओंखामाबो सिनियाबो गलिबाय, एसे जब्बायबो। दा नै आं लास्टाव बादाम होनि। काजु बादाम होबा बांसिन मोजां जायो। दा जिहेतु आं मोनदिया, बेनिखायनो बादामखौनो होनोसै आं लास्टाव। बादामखौ मोजाङै मिक्स खालामना होबाय। दसे आराम गोदौहोनि, एसे एरनानैबो होनि। बारा गोसा एरनाङा, एसे लासै लासै एर, नङाबा गेब्लेजोबगोन। नायनोथ' मोजां जादो। जाबाय, नोंसोरबो बानायनानै जाना नायदो। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ'आ आंना बेसेनोसै।